आज हमारे घर में क्या क्या बन रहा है? ओ मछली, मछली के साथ क्या बनाएगा मम्मी? हमें ये देखना है। ये क्या है? वाव, सब्जी, ग्रीन लीव्स। और यहाँ पे क्या है? ओ ये तो मीठा है, मीठा मीठा मीठा। और ये है फिश, अनियन। बारा खाथियाव बिदि बानानै दा थाफैखा ओरै हानहरथारो दे नंगौ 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 मामि नंगौ। बुबु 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 बुबुलै हाला आङो दुगैनांसो नङाबा बै गयसो फुहरगौमोन आं। मानो दोनबाय आं जायालै आं दोन आं बाथोन देगोन आंहा दा मोनायाव जागोन बाथोन। आहा बरिया फाजा एवखाबायमोन भाजा एवखाबाय दा जागोन। देमसि मैद्रु बबेयाव थांनो नागिरदों नोङो? ओइ ओइ बौवो आदि होनो ओइ ओइ थाङा फै बाव फैनाङा सना थाङा बाव थाङा दे। आया आया थाङा दे सना दे हायाव थाङा दे। बिदिबा जों बेखौ लाबोगोन ना पुप्पु। आनिया मानबाय फानो नागिरदों नोंजों ना मानबायनो सोलोंनो नागिरदों आनियाबो। आनिया रोङा ना, बुबुआसो रोंगौ। थांनायानो खालि बिथिङाव थांनो मोजां मोनखायो। दानि सना लोखि आंनि जांलाब जांथाब गोरलैनिसोमोन। गोरलैयाव गानहो रोङासै। ए आया नंमारगौथ' बारमारो नंमारगौथ'। मा बेलाय फ्रक्स जादों नों? फ्रक्स होनो फ्रक्स। आर इउ फ्रक्स? ए नहीं देखो ग्रास हॉपर, सी ग्रास हॉपर। देखो देखो या चला गया। ग्रास हॉपर मोन सना गुमा, बर'आव गुमा होनो, इंलिसाव ग्रास हॉपर।